Hello, खुलुमबाय बयनिसिमबो राजा कुं YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि मोजाङैनो दं। दा दिनैनि सानडे कमेन्ट्स बक्सआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावबाय जायनाखि नोंथांनि लास्ट वीकनि मोनफा मोननै कमेन्ट्सफोरखौ आङो बुरखांनानै लाबोफिनबाय। दा गिबियावनो भिडिअ जागायनायनि सिगां जायफोरनाखि मैया दाख्लिनि अमा आसारावहाय भिनेगारखौ मारै इउज खालामो बेनि सोमोन्दै मोजां मिथियाखै आं एसे एक्सप्लेन खालामफिननो नायदों। भिनेगारा मा होननानै गोबाङानो मिथियाखै। भिनेगारा जाहैबाय मा आसाराव होग्रा माने बियो बेखौ आसारा जाहाथे सेवा दा अमा बेदराथ' एवनाय अमा बेदरसो नालाय बेदर बुस्थु दा बेथ' दसेनो सेवगोन दा बेनि थाखायनो सेवैनि थाखायनो बेखौ होनाय जायो आरो ओमफ्राय बेनि अनगायै गुबुन गुबुन रोखोमनि आसारफोरावबो नों बेखौ बाहायनो हायो ओमफ्राय नों भिनेगारखौ नोङो बे ग्रसारिस माने गेलामाल दखानफोराव थांनानै बै आसारावहाय सेवैनि होग्रा बुस्थु दं होननानै बिसिनाव सोंबानो बिसोरखौ हरखागोन नोंनो। आं फरायनो गोसो गैलामोन आदा न'खरनि गोबां जेंनानि थाखाय आं आंनि फरायनायखौ दोनथ'नो सानबायमोन माबाफोर गोरोन्थि जागोन नामा? उनफोरावहाय फरायनायखौ दोनथ'ब्ला आदा गारोब्ला बि बेन्जन फंबाय फरायनायखौ जों माब्लाबाबो दोनथ'जाया आरो बिराद जारला जायो दोनथ'योबा दा बेनि थाखायनो जेसे हायो एसे माने न'खरनि प्रब्लेमखौ नायनानै माने लाइफखौ बरबाद खालामनाङा आरो जेसे हायो एसे माने जेरैखिजाया लाइफआव मानसिफोरनाव बयनिबो गावबागाव लेभेलावहाय बयनिबो प्रब्लेम जाखायो सोरबा माहाजोन लेभेलावहाय माहाजोन लेभेलनि प्रब्लेम गाहाय लेभेलना गाहाय लेभेलनि प्रब्लेम माहाजोनफोरा जेनेबा जों 10 थाखानि साहा लोङोबा बिसोर 100 थाखानि साहा लोङो सेम प्रब्लेमानो जायो बिसोरनाव फैसाया बुरजाबाबो बे एखे लेभेलावनो थायो बिसोरनो दा बेनि थाखायनो बयनिबो प्रब्लेम जाखायो प्रब्लेमखौ गिनानै माने जों फरायनायखौ गारोबा माने लाइफआव नों जेबो साक्सेस जाहैनाया बिराद खस्थ' जायो मानो होनबा दानि बे कम्पिटिटिभ जुगावहाय माने नों ग्रेजुवेसन जायाबानो नों मोजां साख्रि मोनखाया दा बेनि थाखायनो जेसे हायो एसे खस्थ' मस्थ'ब्लाबो ग्रेजुवेसन लेभेलसिमखौ फरायहैनो हायोब्ला मोजां जायो आरो फंबाय। सानस्रिना नार्जारि 18+ नङाब्ला मनिटाइजेसन खालामनो हाया नामा? सानस्रिना नार्जारि डकुमेन्ट्सनि गोनांथि जायो बैयावहाय दा बेनि थाखायनो नोंथाङा जुदि प्रब्लेम जायोबा 18+ नंजोबाबा नोङो नोंथांनि बिमा बिफानि माबाखौ इउज खालामनो हायो पासबुकफोरखौ इउज खालामनो हायो ओमफ्राय नोंथ' इउटुबनिखौसो बुंदोंना पासबुकफोरखौ इउज खालामनो हायो ओमफ्राय बिमा बिफानि बबेबा मोनसे ड्राइभिं लाइसेन्स बा पेन कार्डफोरखौ इउज खालामनो हागोन आरो माखासे सिङाव बेफोरबायदि डकुमेन्ट्सखौ नांगौथ' सिङावहाय दा सिन्टु बर'आ बुंदों डिसलाइक खालामनायखौ मानसिनि नामखौ नोंसोरो नुयोना नुवालै ब्र' दा जेनेबा भिडिअफ्राव लाइक आरो डिसलाइक होनाय मोननै अपसन दं दा बेयावहाय डिसलाइक होयोबा जोंखौ नुगोन ना नुवा बुंदों नुनाया जों रावखौबो नुवा नोंसोर लाइक होबाबो सोर लाइक होदों जेबो रावबो जेबो मिथिया सोरबा डिसलाइक होबाबो सोर डिसलाइक होदों जेबो मिथिया फेसबुकआवथ' नों उमुगा लाइक होबाय होननानै मिथियोना जास्ट नोंथांमोननि कमेन्ट्सखौल' जों थाल मोनो बाहाय बेनो ओमफ्राय नोंथांमोना बेनिफ्राय लाइक होबाबो डिसलाइक होबाबो जेबो जाया भिडिअआवहाय। सिन्टु बर'आ आंखौ 14,000 साबसक्राइबारनिफ्राय नायदों गोजोननाय थाबाय सिन्टु बर'निसिम। दा नेक्स्टआव फैदो मिथिसार बर'आ बुंदों आं गोबां सर्ट मुभि आरो देंखोनि स्क्रिप्ट लिरनो गोसो अन्नानै आदाया सर्ट मुभिनि स्क्रिप्टखौ बोरै लिरो मोनसे भिडिअ खालामना खोन्था। मिथिसार बर' एक्सुवेलि बेखौ आं सासे माने मोनलाय स्क्रिप्ट लिरग्रा मानसि नङा खिन्थु जास्ट आं आगोलहाय उन्दै समनिफ्राय माने खन्थाइ रायथाइ माने सल'माबो एसे आधा खावनि लिरफ्रामबाय आगोलहाय उन्दै समावनो बेयावहाय मोनसे स्क्रिप्ट लिरनायनि सिगां माने मोनसे सल'नि जायनाखि प्लट सल'मा जायखिजाया माबा मोनसे नों प्लट थानांगोन आरो प्लट माने बाहाय जायनाखि इंलिस बा बड' मेजर लानानै फरायदों बिथांमोना मिथिखासिगोन दा बेयाव माने गोबां सोरबा लाबाव माने सल'मा लिरनो रोङा बा स्क्रिप्ट लिरनो रोङा दा बेयाव माबा मोनसे नों मोनसे सल'नि मोनसे थाहैखानांगोन आरो गुन सल'नि गुन होनोब्ला मारै होनो बे मोनसे स्ट'रि थाहैखानांगोन मेन स्ट'रि थाहैखानांगोन आरो मेन स्ट'रि थाहैखानांगोन माने बै मेन स्ट'रियावनो उनावहाय फुनलेननि माखासेखौ बानायजोबनो हायो दा जेनेबा मेन स्ट'रिया जाहैबाय एक्टरा जेनेबा बिराद खस्थ' दा खस्थ'नि जेंना जेंसिन दहायनि जानाखि सासे बिथां फंबाया बुंदोंमोन आं लेखा फरायनायाव गारथ'सै नामा दा बिदिनो सासे ओरैबायदि नों खालामनो हायो जेनेबा माने एक्टरनि लाइफआ बिराद स्ट्रागोलजों जानाय आरो बिनिफ्राय बिराद खस्थ' मस्थ'जों माने लाइफआव साक्सेसफुल जाहैनाय मेन टारगेटआ बेखौ लायदो ओमफ्राय बेनिफ्राय माखासेखौ फुनलेन खालामजोबदो होमबानो मोनसे जाबायबो आरो सर्ट स्क्रिप्ट बेनो आरो इजि प्रसेस जाबाय मा सिङावहाय मोनसे स्ट'रि मेन स्ट'रि थाहैखानांगोन बेनो दा बे नोंथांनि कन्टेक्ट कमेन्ट्सखौ नायनानै आं आगोलनि समनि बाथ्राखौ गोसोआव मोन्दों मानो होनबा आगोल समावहाय आं क्लास 4 ना क्लास 5 सोनिफ्रायनो 2006 सोनिफ्रायनो आङो माने बड' सायावहाय माने खन्थाइ लिरनो हरनायमोन आं खन्थाइ लिरनाय बायदिसिना ओमफ्राय दा बेखौ गोसोखांना जोबोर गोजोननाय मोन्दों आं मानो होनबा आं ओरैबायदि जायोमोन मोनसे समाव सानफ्रोमबो पेपारखौ फरायोमोन आं उन्दै समनिफ्रायनो जोंना हस्टेलाव पेपार डिस्ट्रिक्ट माने होखायोमोन नालाय दा बेयाव सानसेयाव सानफ्रोमबो ओरै पेपारबो लानायाव आंनि नाम नुवाबानो माने गोसोआ बिराद उसुखुथु मोनोमोन आरो इन्ट्रेस्ट मोनामोन माने बिराद दुखु मोनोमोन दा बेनि थाखायनो आगोल समनिफ्रायनो माने
पेपाराव आंनि नामखौ नुबाय थायोमोन ओमफ्राय मानसिफोरनिफ्राय बाख्नायजानाय माने बिराद थुलुंगाखांनाय मोनोमोन आरो ओमफ्राय दानिया जाबाय डिजिटेल जाबाय नालाय दा फेसबुक बा इउटुबावहाय सानसे भिडिअ आपल'ड खालामनो हायाबानो दा ओंखाम खहाबा आरो दा बेबायदि जाबाय आंबो ओमफ्राय डक्टर सन्जय देबबर्माया बुंदों it will be better if English subtitles are shown to understand your videos डक्टर सन्जय देबबर्मा जोबोद मोजां मोनदों आं नोंथांनि बुंनायखौ ओमफ्राय नोंथांमोननि कक बर' मानसिफोराबो आंनि भिडिअखौ अनसायनायनि थाखाय जोबोद रोजा रोजा साबायखर आं बाहाय माने साबटाइटेल होनो सानो ओमफ्राय साबटाइटेल होबा बिराद टाइम लायो दा बेनि थाखायनो आं साबटाइटेलखौ होनाय जाया मानो होनबा दसेनि भिडिअ इडिट खालामब्रबनानै दसेनो आपल'ड होनांगौनि खोथा थायो सानसेनो भिडिअ आपल'ड खालामनायावहाय ओमफ्राय आङो बिनि थाखायनो आङो मोनसे प्लेनिं खालामदों आङो मोजां रोखोमनि कन्टेन्टखौ माने टाइम टेबोलखौ नायनानै माने हिन्दीनि मोनसे चेनेल खालामबावनो सानदों एसे उनावहाय दा जाथ'वाखै आं सानगासिनोसो दं आरो एसे उनाव जेब्लानाखि जायो नाजानाय मारै जायो माने आं दा बर' लेंगुवेजजों माने 1 मिलियन साबसक्राइबार मोनहैनांगौआ जोबोद खस्थ' जानानै दं दा मानो होनबा जोंनि भिउवार्सफ्रा बेसेसिम गैया ओमफ्राय बड' नलेज टिभिआ बुंदों आदा इउटुब टिप्स भिडिअ बानाय माबायदि जाफुंसारनो हायो बड' नलेज टिभि आं बेखौ आगोलाय गोबां बानायखांबाय बानायनाया दा थेवब्लाबो दिनै खनसे नोंथांमोननो फोरमायहरबाय इउटुबावहाय माने मोनसे इउटुबावहाय ओरैबायदि थायो माने माखासे टाइमाव बाजारा इउटुबा ओरैबायदि बुस्थु जेसेबां साइकेल सालायो एसेबां माने साइकेला खरा खारा होमबा ओमफ्राय जोंनि चेनेलाबो बिदिनो जेसेबां माने कन्टिनिउ थाबाय थागोन भिडिअफ्रा एसेबां माने चेनेला थाब जागोन आरो दावखोलांगोन ओमफ्राय बै मेन खोथाया जाबाय मा माने हाइलाइट खालामनाया माने गावखौनो हाइलाइट खालामग्रोनानै लानांगौ आरो गावखौनो माने ब्रेन्ड जाहोग्रोनांगौ क्वान्टिटिनि भिडिअखौ दाबानायथ' खालि क्वालिटि आरो दामि कन्टेन्टनि सायावहाय ओमफ्राय बिनि उनावहायसो माने पपुलार मानसिफोरजोंहाय थाफानानै भिडिअ बानायनांगौ होमबाना दावखोलांबाय आरो नों ओमफ्राय सिगां समावथ' इनिशियेल लेभेलावथ' रावनाबो जाखाया आरो जोंखौ नाय जों बै टाइमनिया ओरैबायदि मानसिफ्रा इउटुब होननायखौनो मोनथिथायो समनिफ्रायनो बे समखौ सानबा बिराद जारला आरो दा बेनि थाखायनो इउटुबाव साक्सेसफुल जायोबा माने कन्टेन्टआबो बिराद माने इउनिक कन्टेन्ट जानांगौ आरो जेनेबा बै बि बयस फंबाय दङ एक्सुवेलि आं बे फंबायनि नाम मोजां मामोनथाय आं बेखौ मोजां मिथिया बि बयस फंबाय दा बेफोरबायदि बेखौ नाय बेनि कन्टेन्टखौ नाय बे फंबाया थाबैनो थाब साक्सेसफुल जागोनखौ आं नुहुरगासिनो दङ दा बि बयस फंबायनिसिम दा बेफोरबायदि इउनिक कन्टेन्ट लाबोनांगोन आरो नों साप'ज बे स्टाइलाव थाबाय थायोबा माने जेबो जानाय नङा जेनेबा जोंनि स्टाइलाव नों भिडिअ बानायबा नङा जेबो भिउस फैनाय नङा लकेट बसुमतारिया बुंदों हेल' आदा आंनिफ्राय मोनसे सोंथि जाखाङोदि इउटुबाव गोबां भिडिअ मोजां मटिभेशनेल ब्लग नायबाय आं नाथाय मानो जायखिजाया भिडिअआवनो डिसलाइक फैथारो बै जायखिजाया भिडिअआव डिसलाइक फैनायनि अनेक जाहोन थायो दे सोरबा मानसिफ्रा मेगन सानानैबो डिसलाइक होयो ओमफ्राय सोरबा मानसिफ्रा गावनि गोसोनि सेटिसफाइड जायाबाबो डिसलाइक होयो आरो सोरबा मानसिफ्रा इन्टेन्सनेलि बे गोसो होनानै डिसलाइक होयो ओमफ्राय सोरबा मानसिया मा बयनिबो साननाया एखे जाया अबेबा समाव रागा जोंफ्लांनाय समावहाय अबेबाखौ भिडिअखौ नुफ्लांबा माने जा सानदों थाम्बनेलाव बे जायाबा मानसिफ्रा डिसलाइक होयो ओमफ्राय एन्ड्रेस बरगयारिया बुंदों आदा नों निउस लादेरनो हागोन ना हाया एन्ड्रेस बरगयारिया आङो निउसनि आलदा चेनेलबो बानायनो सानो ओमफ्राय माने 3-4 चेनेल खालामनाया ओरैबायदि मोनसे कन्डिसन जाहैबाय हिन्जाव 7 हिन्जाव गदाय लानानै बे सोरबा बबेबा जायगायाव हिन्जाव गदाय 7 8 हिन्जाव लाग्रा मानसि थायोना दा बेफोरबायदि कन्डिसन जायो आरो बै कपिल शर्मानि किस किसको प्यार ना बोरैबा मुभि दंमोन ना हिन्जाव 3 गोनांलाया बेबायदि स्टाइलनि जायो आरो माने बेखौ हेन्डेल खालामना बेखौ हेन्डेल खालामनो ओरैबायदि खस्थ' जायो आं सानबाय थादों आं निउसनि मोनसे चेनेल आलादा बानायसै नामा होननानै एसे उनाव मा जायो नायनो माने बिराद टाइमनि बिराद प्रब्लेम जायो आंनाव रिमजिमा नोंनि मा जायो बेखौ आं दाबो मिथियाखै नोंनि आदानि फिसाला नामा बेलाय रिमजिम रिमजिमखौ गोबाङानो अबेबा भिडिअआवहाय आं देखायखांखाबाय ओमफ्राय आगोलनि नोंथांमोना जुदि आंखौ 2018 फोरनिफ्राय 2019 फोरनिफ्राय फल' खालामबा मिथिखागोन दा रिमजिमा जाहैबाय जोंनि आयंनि फिसालानि फिसाला जायो बे आंखौ आदैसो जायो बे रिमजिमा दा बेनो जायनाखि ड्रागननि खोथा फैलायबाय दे ड्रागन बिफां जायफोरनो गायनो नागिरदोंमोन नोंथांमोना ड्रागन फुलिखौ अबेबा डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसावहाय फैबाय होननानै आं खबर मोन्दोंमोन नोंथांमोना थांनानै एसे सोंनाय नाय नोंथांमोना बिनि सिगांसो नोंथांमोना सोंनाय नाय आरो अबेबा डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसफोरावहाय फैदों होननानै आं खोनानो मोननाय जादों गोजोनथों बयनिसिमबो बाय खुलुमबाय